Hey everyone, खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन मोनसेबो बरायनायखौ बावहरबाय ओमफ्राय नै लोगोफोर दिनैथ' शिवरात्रि नालाय जोंहा न'आव फुजा होनो नागिरदों ओमफ्राय आं इयावनो नै दख'ना सख'ना गाननानै पुरा रेडि ओमफ्राय आङो मन्दिराव थांनो गोजौआवहाय ओमफ्राय फिसालायाबो मालाय सिगांनो दहायनो रेडि जानानै थांखाबाय नोंथांमोननो आं एसे देखायलांनि बोरै बोरै फुजा होयो नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर जानि फुजा होनायखौ दायो रेडि खालामबाय दं नै लोगोफोर फुजा होनो लाइदानो खोमसि सिनायला नै प्रसाद रेडि खालामनि रेडि जाबायानो नै लोगोफोर जोंहा फुजा होबानो जाबाय प्रसाद जाहैबाय नै लोगोफोर दायो रेडि जाखांजोबनानै फुजा होनो जिरायबाय आरो ना फुजा खालामनोसै पुरा सब रेडि ओमफ्राय लाइटआ मोजाङै जाहा गैया नालाय खोमसि खोमसि नुजोब्बाय मन्दिरा नायलांबाय थानो लोगोफोर फुजा होनोसै दायो जिरायनानै दङ सिखाराखै दैखौ हरनायो ओम नमः शिवाय बेल बिलाइया होदो बेल बिलाइ होयो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय होगोन र' ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिराफानंदिनी राजा ओम नमः
शिवाय शिवाय होबाय Serapanandini होबाय Serapanandini Jangan bapa ya belum mau nyomon netolot tapi tadi nih part 2 aja nggak kulumbai Jadi macam mana? Pada tolol मंदिर गए ना बा बैसाख में पुष्पादि से पूजन करने से कन्यादान के समान ज्येष्ठ मास स्नान करने से गोदान के समान यज्ञ के समान श्रावण में अश्वमेध यज्ञ के समान भाद्रपद में संवत्स गोदान के समान आश्विन में सूर्य ग्रहण के समय कुरुक्षेत्र में रस गुड़ और धेनु के दान के समान कार्तिक में सारों वेद के गाथा सार ब्राह्मणों को सार सार भरे सुनते हुए दान के समान मार्गशीर्ष में चंद्र ग्रहण के समय काशी आदि तीर्थों में जब समान kita फरायगासिनो माया दायो लोगोफोर नै जोङो न'नि फुजाया जोबखांनानैहाय माबायावहाय जोंनि स्टेशन खाथियावहाय मोनसे शिब मन्दिर दङ बेहाय थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाहैबाय फुजा जोबनानैसो नालाय एसे सानफु जालायबायमोन आरो ओमफ्राय जों मन्दिरा खुला दंना गैया जादोंमोन ओमफ्राय बे खालि सानसे थायो नालाय बोरैबा लाकिहाय मोनदो आरोना ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै जा फिसालायाबो आरामसे गेललाला ओंखारखाबाय नै बाहेराव थांनो होनबा जि मोजां मोनखायो इयो आयौ दायो लोगोफोर जोङो नै थांगासिनो दं मन्दिरावहाय पिलपिलिसो थांदो आरोना माबा मा होनो थाबायना थांबाथाय गोजानबो नालाय ओमफ्राय खस्थ'बो बाबुखौ लानानै बेखायनो जों पिलपिलिसो थांदो ओमफ्राय मा जानायथाय भिडिअ लानाय टाइमावहायथ' मा होनो भइस खोथा दं बायदि मोन्दोंमोन खिन्थु माबा भिडिअआवहाय रियेल भइसआनो थायासै आरोना लोगोफोर बेखायनो आङो लोगोफोर फुजा होखांनानै फैबाय ओमफ्राय उनाव मोनसेयावबो हाबलांनि एसे नांगारो नै फाथ'आबो गेल्ला गेल्ला थाबाय दं सान्दुंआ गोसाथार बरपेटा रडनि स्टेशन खाथियावनो नै लोगोफोरजों फैनाया मन्दिरा जोंनियावनो फैखाबाय थायो आरोना शिब मन्दिर दं नालाय बेहाय सान्दुंआ जि गोसा जादों स्टेशना जोंनि फाथ'आबो गेल्ला गेल्ला उन्दुनोबो ओंखारबाय मानसिया थेनथ'आं दायो नै लोगोफोर ओमफ्राय इयावबो हाबलांसै खाथियावनो दं नालाय लादु सादु लाबाय मानसि खम जाबाय आरोना न'आवबो जा फुजा दंमोन नालाय फुजा होनानै होग्रोबाय